सासे लोगोनाव थांनो नागिरदों जों मोनसे फिसा खामानि दं नायलाय बे लोगो जानो नायलांथारो लोगोफोर साइडआव थांनो नागिरदों नैबे लोगोआ साख्रिआवला नालाय मालाय गावसोरनि फिसा खामानि दंमोन नालाय बेखौ नायनो ini n'खौ जि फसायोलै आं लोगोफोर माब्ला लुनो हागोन बेबा भगबाना मा खालामो नायनायसै ओरैथिं अखा हाबावदों नै लोगोफोर जोंथिं अखायानो गैया बड'लेण्ड इउनिभारसिटि मोनसे लोगोफोर आं एसे देखायनि र' नोंसिनो दे नैबे मार्टियार्स माबा सेमेटारि नायदो लोगोफोर बेयाव बेरायफैनो हागोन मोजां क'क्राझारनाथ' अलमस्ट गासिबो नुजोबबायानो नाथाय दस्रा जायगा नुवाखैबो जानो हागौना नायदो र' मोनथारसै नै बोरो बैलाय सस दंबावो ओइलाय बड'लेण्ड इउनिभारसिटि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर'नि नैबे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि रड बेजों डाइरेक्ट थांनानै लेफ्ट साइड राइट साइडजों माबा गोलैबाय मा होनो तिनिआलि मोनबाथाय डाइरेक्ट ओरै कारिगाव रड कारिगावनिफ्राय ओरै डाइरेक्ट बङाइगाव ओमफ्राय जों दा लेफ्ट साइडजों थांगोन राइटजों थांला बेयावसो नालाय खामानिया अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर थांगासिनो नै सारा आंबो रोङा नालाय ब्रा नैबे मालाय गजब बेइज्जती है अच्छा हमको सिखा सार जागोन ब्रा माथो नामा बुंदो मोनसे बसखौ होनसिगोनलै बसखौ होनसैला बेखौ सारखौ एसे बोरैबा मोनदोंनो मानसिया हेन्डसामबोलै जेन मालिक बायदि नुलायथारो ना जेन मालिक बायदि नुयो नोंखौ देलाय एखे नुयो आं कमेन्टआव खिथाहरलाय बेखौ माबायदि नुयो जेन मालिक बायदि नुवा नुवा आं बेबायदि मोनो आरो लुक्सखौ दा नोंस्रा माबायदि मोनो माबायदि नुयो रायज्लायनायानो जानो नागिरालै स्पस्ट जागासिनो ना फाग्लासो जागोन बेनो प्रब्लेमा ब्लगारफोरना जै जाबाय आंना फाग्लासिन जागोन अच्छा हमको सिखा अभार सालांनि दे डायलगफ्राथ' बिदिनोसै लोगोफोर होलांबाय थागोन बिदिनो डायलगा थैयागौ मानि जों दा ओरै थांगोन र' देखायनि आं नैबे सिम्बोरगाव रडजों थांगोन जोङो ओरै तिनिआलि रडजों थांला मानोना खामानिया बेजोंसो नालाय नायलांबाय था अखा हानानै नै लामाया एसे माथो जायो सेर सेराव गुगाहां गोजोनो एसे नामावनो बोथोरा समायबाय आगै नै बोरैमोनलाय गाना अच्छा हमको सिखा बोथोरा सोलायबाय आगै नोंल' दा सोलाय गलाब बिबार बायदि नोंनि महर दाथ' मोनफैबाय जायगा मोनफैबाय मोननाया नायलां र' देखायलांगोन आं हाब दैया बिराद बरियालै बिराद मोजां दानदों नै बा बेबा बबेथिं थांखो बरिया नै गथ'फ्रा ना बोनदों
बोरमा वाव हाब मा फर्मुला जालायखोरा नैबिलाय अ ना बारखोग्रा बोथोरा सोलायगोन आगै नोंल' दा सोलाय गलाब बिबार बायदि मोदान कौन है ये लोग कहां से आते हैं जोंना हनै बसा माबागासिनो दङ केमेरा खेबनानै हरनांगौनो बिसोरनाबो बे गथ'फ्रा साइसआव नैबे मादैजों बिमाजों बुजासिगोन बायदि मोनबाय आं ओइलाय गोजाखासिगोन बिसोरो ना बोनदों ना दुगैदों बिसोर बुजाखाबाय दिनै ओइलाय थांखाबाय बिमाया थांबाय र' दे नायलांलै खोमारे खारबाय गथ'फ्रा खारबाय ओइलाय खारबाय रान गोजाखाबाय गथ'फ्रा नोंसोर दिनै गोजाखाबाय थांगौ लाथि चार्ज होनो ओइलाय हनै थैखाबाय बुजाखासिगोन बोरै गावना खारलांबाय अरिजिनेला ओइलाय हनै खारबाय लागाव खारलांबाय हनै खारलांबाय दै थैखाबाय दै आयु ओइ गथ'फोर मा खालामदों नोंसोरलाय हा मा खालामदोंब्रा हनै फैबावगौ हनै खारद' ओइला फैबावगौ नै बुनै एबाना लावथिया गिदिरथार नाय बावनो दं नैलाय खारबाय ओइलाय होसोबाय ओइलाय नै बावनो दं ओइलाय खारद' खारखा थाब खारखा खारद' मानो होसोया नोंसोरो गथ'फोर दैयाव मानो दुगैनांगौ हा दैयाव दुगैनाङाब्रा जामाफ्रा हामा खोनाबाय हामा दे गगा मोनो लोमजायो जामाफोर बोरै ओरैना हरलाय नोंथ' उन्दैथार ये गथ'आ दैयाव दा दुगै जामाफोर हामा मा होसोया नोंसोरो मा होसोया बिमाजों बिमा ना मामोन ना बिबै सोरनि नोंसिनि ए मोनाखसै दुगैया ना ना मोनदों नासो मोनदोंमोन ए अबेनि नोंसोरो अबेनि हा माइनावफुरिनि ए नोंसोरलाय ए मा नाम नोंसिना मा नाम नोंना ए सुइट नोंनालाय नोंनालाय ए दे बाय होनहरदो माइ गायखांबायलै लोगोफोर जाहांबाय बोथोरा गावबागाव खामानिलै माथो होनबावनो बिदिनो एसे खामानि फिसा मावखांनानै जों नै ओंखारबोफिननानै दा जों बे मावरियागाव लोगोनाव थांगोन जों बेयावबो फिसा मोनसे खामानि दङ दे बिदिब्ला लोगोफोर नायलांबानो थाबानो जाबाय बिराद मोजां दै मालाय माइ गायग्रा दुब्लि गोनांफ्रा बिराद मोजां दै मोनो बेयाव आराम बिनि दैजों मालाय माइ गायगासिनो दं र' देखायगोन आं माइ गायनायखौ
बोथोरानो बिराद बरियालै हेल' आफागुरु बहा दं लामा hey hey बेफोरसो संसार बोथोरा सोलायगोन ना गै नोंल' दा सोलाय मला बिबार बायदि नोंनि महर बरिया नुथायलै बोथोरखौ दुब्लिबारि गाइस लोगोफोर माइ गायनाय बोथोर माथो खालामबावनो बोथोरा बेनो थांगासिनो दं जों लेफ्टजों थांगोन दा हिन्जाव दंलै सासे गथ'नो बिराद सालु बेनो मामा बिहरसासो आरो र' दावदै जाहोहरनांगौ माबा लांनायनि मा दङ माजा स्लाइस माजाथ' गैया नै माबा फ्रुटिखौसो लाबाय फ्रुटि स्प्राइटखौबो बाबाय नामा लोंनो ओंखायनो बेखौ लाजोबबाय नैबे जोंना एसियानो बायदों बे मोदोमफुल बिबारा सोरनि नायनि थांदो नायो माबायदि बे गोसोम गोसोमा औ गोसोमबो ओमफ्राय माबाबो दङ देन्था माबाबो 10 थाखा मोनसेयाव 10 बे गोसोमालाय माथो एखे माबाखा आरो बेगरालाय बेसेबां 10 थाखा गोथाव औ बारा मोनो मोदोमफुल बिबारा गोसोम थायो आरो माबा देन्थाया गोसोम देन्थाय गोसोम नङा ओंखायनो ना देन्थायाबो गोसोम थारलै औ ए मोजां नालाय दिनैसो नुफेरदां Nah, oke. We kotor jodoh man. Welcome. गोथाव मोनसे Mas yang mau ke? एसे मावथिबो जानांगौ Mau starhai गथ'आ. लोगोनाव सफैबाय जों ओमफ्राय दा नै जों एसे फ्रुटि लोंलायलायनो नागिरदों. दे लुदो दे नानि. लुनानै होबाय जाबाय. हौवाफ्रा सिख्ला नङानो सोंहरबा थैसिगोन हाब बिराद गिदिर थिखोबाय दं दे थेनानै होदो दे दालाय बेफोरसो मावथि दा जांगिला सेंग्रा बेफोरसो आंनि फिसाय दे थाथ'दो